खुलुमबाय बे समावहाय गसाइगाव बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरनाय थांनाय समाव बदना लाबाय नोंगौ दिनैहाय 5 नं सराइबिल बियाबावहाय जे मोनसे ट्रेक्टर हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नैबे समावहाय नुनो मोनदों बेयावनो आलासि महरैहाय आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां इउजि ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैनायखौ जोङो नैबे समावहाय नुनो मोनदों बे समावनो जोङो मिथिनानै लागोन जे बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बिथां आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां उर्खाव गोरा ब्रह्म बिथाङा जोंनि खौरांनि गेजेरजोंहाय मा फोरमायनो सानदों नैबे समाव जोङो फंनैसो बाथ्राफोरखौ नैबे समाव मिथिनानै लागोन जोङो बिथां आसामनि केबिनेट मन्त्रि बिथांनिफ्रायनो नैबे समावहाय बड'लेण्ड बुब्लि जानानै फंनैसो नैबे समाव मिथिनानै लागोन नैबे सराइबिल बियाबावहाय जे मोनसे ट्रेक्टरनि हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनदों बे समावहाय नोंथाङा बाहागो लानानैहाय नैबे जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों दिनै सराइबिल बियाबाव जोंनि इउपिपिएल हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया गेलेनो ओंखारगासिनो दं बिथांनि सापर्टआवनो दिनै ट्रेक्टर रेलि ओंखारदों आरो मोनसे समाव जों स्ल'गान होदोंमोन घरे घरे इउपिपिएल गावे गावे इउपिपिएल आरो बिनि उनाव दिनैहाय न'खर न'खर ट्रेक्टर गामि गामि ट्रेक्टर बे स्ल'गानजों जों दिनैहाय रेलि खालामनो ओंखारदों आरो सराइबिलाव बिथांखौ केन्डिडेट फोसावनायनि उनावहायनो जिबायदि मोनसे गोसो दुंगानाय जावरिखांनाय आरो बयबो हारिनि मानसिफ्रा ज' ज' ओंखारनानै जेरैबायदि मदद होदों बेखौ नायोबा राजु नार्जारिया दिनैहाय मेक्सिमामनिफ्राय मेक्सिमाम भट लानानै बयनिफ्रायबो बांसिन भट लानानै बे देरहासार जानो थांगासिनो दङ लोगोसे खालि राजु नार्जारिल' नङा इउपिपिएल हान्जायानो गासै बिटिसि ओनसोलाव 40टा सिटआव गेलेगोन आरो 40टानि प्राय एबसलुट मेजरिटि लानानै जोङो गभर्नमेन्ट दानो थांगासिनो दं बेवहाय बिजेपिया गभर्नमेन्ट दानो हाया आरो बिपिएफआ 3 नाम्बाराव थांगोन आरो बाखि दलफ्रा बाहाय हिसाबावनो फैया कंग्रेसआ 4 नाम्बाराव थांगोन खिन्थु इउपिपिएल हान्जाखौ दिनैहाय आदिबासि बर' आरो बेनिफ्राय मुसलमान बेंगलि गार' राभा गरखा गासैबो हारिफ्रानो नाथजुगि गासैबो हारिफ्रानो मदद होनो ओंखारबोगासिनो दं सराइबिलाव परिबर्तन नांगौ आरो 2005 सननिफ्राय जे बिपिएफनि दखलाव थानाय बे सराइबिला दिनै बै दखलदारि बा दखल खालामनानै थानाय हान्जा बिपिएफनिफ्राय मुक्ति नागिरदों उदांस्रि नागिरदों ओंखायनो दिनै राजु नार्जारिखौ मदद होनो थाखाय गामिनिफ्राय रायजो राजाफ्रा बयबो मोनसे थांखि लादों आरो बेखौ नुनानै आङो जोबोद देरगानाय मोनदों आरो गासै बिटिसि ओनसोलावनो मोनसे गोसोखांथाव मोनसे हाबाफारि जानो थांदों प्रथमबारनि थाखाय ट्रेक्टर रेलि आरो बेनि गेजेरजों रायजो राजानि गेजेराव इउपिपिएलनि देरहासारनाय आरो माबा बिजय जात्रा भिक्ट'रि रेलि बे रादाबखौ जों फोसावनो सानदों इउपिपिएलनि नैथि क्लबनि बिजाथि फारिलाइया दिनैबा गाबोननि गेजेराव साननैनि गेजेरावनो बे फोसावजाजोबसिगोन आरो बे गासिबो फ्राय रेडि जाजोबनानै दङ अबयसे मोनफा मोननै समस्थियाव एफा एनै टिकेट लानानै दलादलि दंब्लाबो बेखौबो फोजोबनो नाजाबाय थादों हयतोबा बेयो सानसे बा साननैनि गेजेरावनो फोसावजानाय जासिगोन जों बे समावहाय आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां उर्खाव गोरा ब्रह्मनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजोंहाय गोबां बाथ्राफोर मिथिनो मोनबाय गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां एसेनोसै।